नुगोन जोङो प्रमद बर' नोंनि बेबायदि बेबहारखौ बिटिसि इलेक्सनावनो नोंखौ बिदाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जिबि चेनेलाव बयखौबो फिन बरायना लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगो नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा जोंहा जोंनि पर्बतझरा एलेकायावनो जोंहा फार्स्ट टाइमाव जादोंमोन बासबारि फाग्लिजरा, आरो जोंहा बेनि नेक्स्टआव जादोंमोन जोंहा नुनखावा दुदुमारि बे जायगायाव, आरो बिनि थार्ड टाइमावहाय जोंहा नुनो मोनबावदों पर्बतझरानिनो जोंहा टिपकाइनि गराइमारि गामियाव, आरो बिनि नेक्स्टआवहाय नुनो मोनबावबाय जोंहा मंला जरा। दा बेवहाय मोनब्रै मोनबा जायगायावहाय जोंहा बे थार्मेल पावार प्रजेक्ट आदानि कम्पानिखौहाय जोंहा मानो गायसननो नागिरबाय थादों जोंनि बे पर्बतझरा एलेकायाव। दा बेवहाय एसेबां मानि खुथार गावनि खर'आव पेट्रल थाव लुलायनानैबो दिनैहाय गावनि जिउखौ गारनानैबाबो दिनै बे जायगायाव बा जोंनि पर्बतझरायावहाय बे जिनिसा जानो मोना होननानै दिनैहाय बासबारि फाग्लिजरायावबो जोङो बेबायदि जानायखौ जों नुनो मोन्दों, बेबायदि दहर लानायखौ। आरो दिनै मोनफ्रोमबो जायगायावहाय दिनै गिलु फालु, हौवानि हौवा हिन्जावनि हिन्जाव दिनैहाय दहरना होनाय नुबाय, प्रटेक्ट खालामनाय नुबाय, जोंनि बिटिसियावनो जाहोआ होननानै बा जोंनि पर्बतझरायावनो जाहोआ होननानै। दा बेफोर निउसखौ दिनै प्रमद बर'आ नुवाखै नामा? रायजो राजा पाब्लिकनि दुखु खस्थ' सान्दुं आरो अखा बेखौ सहायनानै दिनैहाय हब्रा दिनै जिउ होगोन, थै होगोन, थेवबो जों बे हाखौ हगारा, बे जायगाखौ हगारा होननानै दिनै रायजो राजानि बेफोरबायदि होख्रावनायखौ दिनै जोंहा प्रमद बर'आ नुवाखै नामा? दिनै जुदि प्रमद बर'आ जोंनि बिटिसि बा बिटिआरआवनो बिजनेसखौ फंसेल' जायगा होनबानो बे जिनिसा जानो हाया। जुदि पावाराव दङब्ला दा प्रमद बर'आ मा जानानै थादों बे खोथाखौ जेबो बुंनो हायो। बै समाव जेब्ला बड'लेण्ड आन्दालन खालामनाय समाव रायजो राजाखौ लानानै गिलु फालु सान्दुं अखा होस्राव बड'लेण्ड सोमावसारनायाव रायजो राजाखौ लानानै सोमावसारदोंमोन। दिनै बे बड'लेण्डनि सिमाङाबो जायाखिसै। बड'लेण्डनि मुङावहाय दिनैहाय मोनसे नंखाय बाखाय दिनै बिटिआर एकर्ड खालामफ्लानानै दिनै पावाराव जिरायनो थाखाय बिजनेसखौ खालामनानै गावखौनो मा खालामनो सानदों बा गावखौनो मा रायजो राजाखौ बबे लामाजों लांनो सानदों। दा दिनै जुदि प्रमद बर'आ जोंनि बिटिसियावनो बे आदानि कम्पानिखौ फंसेल' राव बुंबानो जाहोआ होननानै, अब्लानो बिजनेसा दिनै खनले जायगा नायनाय, जायगानि मोन्थाय बेफोरबायदिखौ खालामनो हानाय नङामोन। दा दिनै प्रमद बर'आ अबहाय मा जानानै थाखो बेफोरबायदि बाथ्राखौहाय बुंनो हायो, आरो रायजो राजानि बेफोरबायदि होसिख्रावनायखौ दिनै फंसेबो राव बुंनो हायो। दा जोंहा बे साननो गोनां। नुगोन जोङो प्रमद बर' नोंनि बेबायदि बेबहारखौ बिटिसि इलेक्सनावनो नोंखौ बिदाय, मिथिबाय? बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, जोंहा बिटिसि इलेक्सनावहाय प्रमद बर'खौ बिदाय होनांगौ, इउपिपिएल सरकारखौ बिदाय होनांगौ। दा जोंहा बेनो, जों रायजो राजा फाइनाल खालामना लानांगौ डिसिसना बेनो। दा दिनैनि आंनि भिडिअ बेखिनियानो लोगो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। हाजासे शेयार खालामना हो लोगोफोर बे भिडिअखौ, आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बाय बाय।